खनजिथाया गावनि हौवा असेजों फैफिनबाय गावनि आंगो गामियाव माने गावनि हौवानि गामियाव फैफिनबाय आरोना बेजों दायो ज' संसार जाफिनसिगोन मिलायनानै आं मोनसे खोथानि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों जाय मानसिफोरा खनजिथानि हेटारमोन खनजिथाखौ नायनो बायोमोन खनजिथाखौ मिनियोमोन दा बेखौ फैफिननायखौ नुनानै बेसेबांदि जेलस जादों खोमा आं बेखौसो साननानै बे भिडिअखौ लाबोदों आरोना मानसिनाव बयनावबो गोरोन्थिया सानसे नङा सानसे जाखायो नोंनावबो जागोन आंनावबो जागोन बयनावबो जागोन बे गोरोन्थिखौनो नुनानै खायफा मानसिफोरा ओरैबायदि ट्रल खालामो ओरैबायदि मिनियो ओरैबायदि खुसि जायो सानो खोमा गावनि लाइफआव गावनि जिउआव मालाबाबो बे गोरोन्थिया जानाय नङा आरो सानो खोमा आं मालाबाबो बोरायनाय नङा आं मालाबाबो बुरिनाय नङा आं मालाबाबो थैनाय नङा आरो आंनाव थाखा फैसा माने खायफा मानसिफोरनावथ' थाखा फैसा गैया एकदम गोरिब जायो गोरिब न'खरनि जायो मानसिफोरा बेफोरबायदि मानसिफोराबो ओरैबायदि दुगा दङ ओरैबायदि गासैखौबो होनाखै साफा सानैखौ होनदों जोङो मेगनजों नुनाय जोंखौ खालामनाय मानसिफोरखौ जों होनदों खायफा साफा सानै कम्पानियाव खामानि मावग्रा मानसिफोर दङ हौवासा गथ'फोर जोंखौ ओरैबायदि ट्रल खालामो ओरैबायदि फन खालामो ओरैबायदि असान्ति खालामो आरोना दासो जोङो नाम्बारखौ फेसबुकाव होना होबाय नालाय ओरैबायदि असान्ति खालामखायो माने खनसे मोजां बुंबाथाय बिसोरो बुजिया ओमफ्राय बिसोरनि प्रफाइलाव हाबना नायबा बिसोरो मोनसे कम्पानियाव खामानि मावनाय मोनसे अबेबा गारि सालायनाय ड्राइभार बेफोरबायदि जायो आरोना गासैखौबो बुङाखै दै गासैखौबो बुङाखै होनदां साफा सानैखौल' बुंदों मिथिगौ ना थिग बेबायदिनो दायो दा खनजिथानि हेटारफोराबो बेखौ दा फैफिननानै हौवाजों रुजु रुमु संसार जानायखौ नुनानै खिजानिबा बेसे खामग्लिदों ना आरो मोनसे खोथा बुंनि गामियावबोथ' गोबां मानसिफोरानो गोबाङानो नङा साफा सानैयाथ' हेटार थायो गामियावबो आरोना सोरबा नायनो बानाय थायो बिनि मोजां मावलांनायखौबो नायनो बायो बिनि गाज्रि मावलांनायखौबो नायनो बायो बेफोरबो दा बेसेबां जेलस जानानै थानोनो हायाखै खोमा बेखौ आं सानदों आरोना बिनि भिडिअखौ आं देखायफिनगोन औ थार बाथ्रा आं नोंथांमोननो फोरमायना होदों खनजिथाया न'आव फैफिनबाय मृदुलजों फैफिनबाय गावनि गथ'फोरजों गावनि हौवाजों मोजाङै संसार जाफिनसिगोननो बिथांमोना बुंदों बेफोरबायदि गोरोन्थि मावला बेफोरबायदि खालामला होननानै जेबो नङा ना गथ'फोराबो आलाय सिलाय जानानै दंमोन रावबो लुगैया मोजां सानग्राफोरा आरोना रावबो लुगैया सासे न'खरा गंसे न'खरा बायनानै गथ'फोरा आलाय सिलाय जादोंना लोंदोंना बेफोरखौ गोदाव सोराव जानायखौ रावबो लुगैया बिदिनो आरोना थिग फैफिनबाय मोजाङानो जादों आं मोनसे खोथा बुंबावनि जाय न'खराव बिमा गैया मेन बिमा गैयिनि गथ'फोरा बिराद आलाय सिलाय गोदाव सोराव जायो आं मेगनजों नुदों जाहानावबो दङ सानै गथ' जाहानि बिब'नि फिसालायानो जोंनाथ' बिगुमाया मोजां नङा नोंथांमोना मिथिखायो माने थिग बिदिनो जाहानावबो दं आरोना जाहाथ' गोदाव सोराव आलाय सिलाय खालामा जोंना गावनि न' बायदिनो थानो मोनो जोंना आयानो नायजोबखायो गावनि बिबैयानो बेनि थाखायनो जोंहा गोदाव सोराव जाया खायफा बेफोरबायदि दङ माने बिमादै ओइ गुबुननिफ्राय बिहामजो लाबोनाय थाबा बेफोरबायदि थाबाथाय माने गावनिबो फिसा थाबा थ' बै मालायनि फिसाखौ इसेबां गावनि फिसा बायदि अना सैया खालामो गोदाव सोराव जायो फिसाफ्रा बिनि थाखायनो बै खारनो नागिरनाय बिमाफोरखौ आङो बुङो बिदि गावनि फिसाखौ ना गारि थांनाङा मिथिगौ ना गोदाव सोराव जायो फिसाफ्रा थ' बिदिनो आंनाव आरो गोबां फन फैयो दै मानसिफोरा आंना हिन्जावा बेफोरबायदि खारबाय आंना हिन्जावा नै बेफोरबायदि थांबाय आंना हिन्जावा नै बिदिजों लाइन मारिदों बिदि होननानै भिडिअ बानायहोयो खिन्थु दावराव जायो आरो उनावहाय गावसोरनो मा खालामो मिलायफिननानै दावराव उनाव भिडिअ बानायग्रायासो दाय जायो बिनि थाखायनो आं दा भिडिअखौ बानायथ'वा थ' नोंथांमोना आं खनजिथानि भिडिअखौ देखायना होनि आरोना होमबानो मिथिगोन जाय आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा जाय नायनानै नायनो मोजां मोना सुखुवा बिसोरखौथ' आं जेबो बुंला बोखाहरबानो जाबाय भिडिअखौ गोबां मानसियानो सोंहरबाय थादों आंखौ न'आव फैफिनबाय नामा होननानै आं दाख्लैनो फैदों आरोना भिडिअ बानायनो टाइम मोनाखैमोन एसे प्रब्लेम माने मा होनबावनो आरो ससियेल मिडियाआव ओंखारग्रा माबा मा होनो बयबो मिथिनो लुगैयो नालाय खिन्थाहरनाय जाबाय आरोना आङो हान्दाया हाय नालाय हरो दा बाबा नै हाय हर नै सासेया खामानियाव थांसिगोन नालाय बेखौ दोनहैनो नागिरदां ससे गुवाहाटियाव फिसाला सासेया गैया बिबेनाव दंहैयो देखायथ'नो हाला आङो न'फ्रा नै नायजालामोन आं फैनानै एसे माबा फैबायना सुस्रांफैबाय माबा फैबाय हिनजावफोर थाबासो साफा जायोना एसे साफा जाहांबाय आरो बेरासिरा नायजालाम होफिनजोब्बाय आं बेस्थ' खामानि मा मावनानै थानो माने आइडिया मोना माने मा मावफिननो सानदों आरो मुलिखौ फाननाय जायाखिसैमोन नालाय आङो मुलिखौनो फानफिननांगौ ना मानांगौ सानदों आरो आङो दायो
मा होनबावनो आं दोनहैग्रोनि बेखौ बुंनो रोंलायलांला आङो दे होमबा थांग्रोनि आं खोनाबाय दा नोंथांमोना फैफिनबाय आरोना बोरैबा मोजां मोनलायदोंमोन ना थग्रनखौबो आलाय सिलाय थानायखौ नुनानै आरो थग्रना जेनेबा मोनफिननो लुगैनानैसो आरो बिनि रागायावसो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थायोमोन मिथिगौना थग्रनाबो इसेबां गाज्रि मानसि नङा जोंबो लोगो मोनखांबायना मिथिगौना एथ' गाज्रि गोसोनि मानसि नङा इयो रागानि खुबावसो रागानि थाखायसो बेफोरबायदि खालामदोंमोन आरोना बेफोरबायदि फोसाबदोंमोन थ' बेखिनियानोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय थ' बेखिनियानोमोन बाय बाय ओरैबायदि गरम नालाय गोलोमगाजोबदों